हे फामेस माथो आब' फैबाय आं नोंसिनियाव आलासि जानो दे हामदों दे फै न' सिंसिम फै औ आबा फामे मादै मादैया हर थागोन जोंनियाव हर थागोन मादैया बुंनाय मादैया हर थागोन होननानै बुंदों नोंखौ फैनायखाय बेसेबां मोजां मोनबाय आङो गोसोखौ बेबायदिनो फैनांगौ आब' आं नोंसोरखौ लांनोसो फैदों ए आयंआसो नोंखौ लांफैनो होदों मोजाङानो जाबाय दे नोंबो गिनाय मोनबाय दंमोन ना रागा जोंदों होननानै आयंमोना रागा जोङाखै नोंखौ लांनो फैनो होदों आंखौ थौ थांसै बाबुखौथ' नोंनो लाना थांसै आङो आंबो थांगोन मादै आयौ राजा थांगोन आइमोना आंखौ लिंहरमारदोंना आगै औ लिंहरा थायो आरो बेसेबा नोंखौ नायनो लुबैदों होननानै बुंबाय थायो थौ थांसै दानो थांसै थौ अ आंथ' थांनो लुबैनानै दंमोन र' आङो आरो लाजिनानैसो थाङामोन बेनिफ्राय थांनाय माने बाबुआ स्कुलबो दं माथो दा जेबो नङा दे साननै थाङाबाबो जेबो जाया दासो थांजेनदोंसो स्कुलाव मादै आं स्कुल थाङो स्कुलाव थाङो नोङो गुड बय आं गुड बयथ' नों राजा आयंआ बेसेबा फनबो खालायबाय दंमोन मैयानिफ्रायनो नोंसिना नेटखौनो मोनाना रायज्लायनोनो मोनासै आरो औ मैया देलाया होफैदोंमोन आरो फनखौ रायज्लायनो होननानै रायज्लायनो मोनासै जोंफोरनाव नेट मोना बेयाव न'नि लामानि बायजोआवसो मोनो औ बेसेबा ट्राय खालायखादों आङो मोना बेबायदिनो आं आरो उनावहाय रायज्लायहैगोन र' नेट मोननाय जायगायाव थांनानै होनना सानदोंमोन बेबायदिनो मोनाबायबो बावगारबाय थांनायबो जायासै मादै मा राजा जोंनि न'आव फै नोंसिनि न'आव थौ फामे न' सिङाव आगै आं रायज्लाय बावलायलांबाय बेयाव सान्दुं गोसाथार थौ न' सिङाव औ मादै थौ आंना माबा स्कुलाव थांनायाव गजा गोदान दोङो आइया सुदो गजा गोदान आंनो स्कुलाव थांनो नोंनो देखायगोन आङो ए गस्ला गोदान स्कुलाव थांनाय देखायगोन थौ नायहैनि आं थौ फै मादै फै थौ बिमा ओइ बिमा फामे आयंआ थांबायना थाङाखै बिमा मा बिफा मामोन बिमा फामे आयंआ सुदेमाइखौ लायनो थांबायना बिमा थांबाय दे आयंआ लायनो थांदों दहायनो थांदों नै दसेबाबा मोनफैसिगोनसो खोमा बिसोरो बिमा आबौखौबो लाबोफानो होदोंना होदों बिफा सानैबो फैगोन बारा सानबाय थानाङा नोङो बेनिफ्राय आबौआ खस्थ' मोना आरो बिसोरो स्कुटियाव फैगोन साथामनो एसेबां गोजान माबोरै जिरायबोगोन बिसोरलाय साथामनो हायो रे गंसे गारियावलाय मानोथो हाया मालाय बामबोगोन आरो राजायालाय उन्दै गथ' माब्ला मोनफैगोन बिसोरो लामायाबो गोजानथार बे साथाम गथ'आ बियो बाम जानासो फैनांगोन खस्थ' मोनजोबसिगोन बियो मोनगोन दे मोनफैगोन नों मानो बेफोरखौ सानबाय थादों नोंना आरो दा सानै बांद्राय जालायगोन बेफोरखौलाय मानोथो सानबाय थादों मोनफैगोन ना मालाय दे नों एसे उन्दु रेस्ट लानाय बिमा जाग्रा मायबाफोरखौ जगार खालायना दोनखा आबौनो मेगि बानायना हो दावदैदो आरो माबा मिथाइ सिथाइ लाबोनानै दोनखायाखै हागोबा फिथाखौबो बानायदो फिथा बानायखादों दे मेगि लाबोनानै दोनखायो दावदैबो दोनखायो मोनफैबा बानायगोन आङो र' बिफा नोंना मुलिबो जानो जाबाय र' आं मुलिखौ लानानै फैग्रोनि मुलिखौ जाखांनानै एसे उन्दुनानै था उन्दुनो ओंखाराखै आं माथो मैयानिफ्रायनो माब्ला फिसाजोखौदो फिसौलाखौदो नुगोन बेखौसो सानबाय थादों आङो उन्दुनोनो ओंखारला आङो उन्दुथ'ला बिसोर फैबोलासो गोजोननाय मोनगोन आङो दे सानबाय थानाङा दे मोनफैगोन मालाय र' आङो मुलि जानो दै गुदुं एसे फुदुंनानै लाना फैनि रितु
थांसै आं थांनो ओंखारबाय थाथ'दो। अ थांसै र' आं सिखानि लामासिम दोनना फैनि। नाङा रितु सिखारनाङा सिखारबा बांद्राय जागोन आरो नोंना। बांद्राय बोलो होनाङा जानजायखौ दुखु मोनबावगोन बियो। थाथ' नोङो दोनैलायनाङा दे आं थांसै। औ दे मोजाङै थां मोनहैब्लानो फन खालाय। जागोन दे फन खालायगोन आं आरो बाबाखौ फुथुबाय आङो एसे जाहोनानै। फोजाथ'नांला फोजाब्ला आरो नोंखौ डिस्टार्बसो होगोन बियो। बेनिफ्राय थाम्फै फैसैना बाबानिया रुमाव आङो थाम्फै बुथारग्रा मुलिखौ अन खालामनानै गारबोदों। नोङो उनावहाय सोरखौबा खामानि मावग्राफोरखौ बन्द' खालायनो होबानो जाबाय। बांद्राय मोनामनाय मोनबोला आरो प्रब्लेम जागोन। गेसा मोजां नङा बियो थाम्फै बुथारग्रानि गेसा बांद्राय गोबाव लानो हाया। दसे उनाव बन्द' खालायनो हो दे बिसोरखौ। दे जागोन दे। दे थाथ'दो आरो मुलिफोरखौ समावनो जा। नोंसोरनि न'आ अबेयाव? ओइ गोजानाव दिनै थांगोन ना जोंफोरनियाव थांगोन मादैमोननियाव थांगोन आबैनियाव थांगोन आबौनियाव थांगोन दै। ए आलासि फैदों माथो फामि बिहामजोसो माथो माब्ला फैया? दासो सफैनाय? औ आयै एसे बावबाय। अबाव थांदोंमोन आयालाय? गामियाव थांदोंमोन र' आङो बिहामजो बै न'खरसे मानसिनो बानलु खेबजांनांगौ होननानै बुंदोंमोन बेखौनो हैदोंमोन आङो। अ दे आबै मा राजा? मादै आंनि मादै। औ राजा मादै फामि मादै। बेनिफ्राय बिहामजोआ साहाफोर लोंबाय? अ लोंथ'वाखै र' आयै आब'आ बानायगासिनो खोमा। अ दे बिहामजो जिरायथ' होमब्ला दे। अ दे। नै गोबोरखिखौबो फाथै दंफाङाव होनो होननाया बावसुलिया बामनानैसो थाबाय। दसेनो बावखायोबो। आयै अ बिहामजो आलासिनो साहा होखांबाय? औ आयै होखांबाय। जेबो गैया साहाजोंबो होनो माजोंथ' होखो? दाखालि आबानि स्कुलाव आंगनबारिनिफ्राय होनाय एसे सुजि दंमोन बेखौनो होबाय आं बानायनानै। ए बेजों होबाय? लाजिनायबो मोनसै आंहा आलासि फैबोला होनो जेबो थाया मालायफोरा गोनां न'खरनि मानसि जोंफोरनाव फैबा लाजिसोयो आं मोजाङै जाहोहरनोबो हाया। आयै मोनसे बाथ्रामोन। ए मा? आयै फामे आगैया आंखौजों आरो राजाखौजों न'आव लांनो फैदोंमोन। आयै आंखौ मालाय आइ आफायासो लांनो थिनहरदोंनो। आफायाबो बेरामाव गोग्लैना दंना आंखौ नायनो लुबैथारदोंनो। आयै आं थांनांगौ ना थांनाङा? ए मोजांसो लांनो थिनहरदोंबा एसेबां बोसोरनि उनाव फैयाखैयानो एसेबां बोसोर रागा जोंना थादोंमोन दिनै लिंहरदों थां। हाजारबाबो बिमा बिफा गावनि फिसाखौ नायनो लुगैयो। जि जाबाय आरो थां आंनाव सोंलायनांगौ आरो। आइ नोंबो हारसिं जागोन माथो? जेबो नङा दे साननैसो थानानै फै आरो। दे होमब्लालाय आयै थांगोन आङो। बाबुआबो स्कुलबो दंना बारा गोबाव थाया साननैफोर थानानै फैगोन। औ थां। जेनथेन एयारपर्ट सफैबाय दे दा आरो माब्ला आसाम सहैयो सहैबासो गोसोखौ सान्थि मोनसिगौ आं। ड्राइवर राइट लो राइट मुझे कुछ काम है। ओके सर। र' मादैया गारिखौ थिग खालायना लाग्रोथों। र' दे राजा र'। आयै थाथ'दो होनब्लालाय थांसै जोङो। दे थां। आबै थांसै जोङो। दे आबौ थां बारा दुस्थ' खालायनाङा दे खारला खारसि खालायनाङा दे आब'मोननाव। आयै नोंनि प्रेसारनि मुलिखौ इसिङाव दोनबोदों आङो आलमारि सायावनो दङ जानो बावनाङा समावनो जा। दे जागोन दे थौदो आबा थांसै। आबै टाटा बाय बाय। दे थां टाटा। दे आइखुनजो थादो होनब्लालाय। औ दे बिहामजो थां जेबो मोनजायासैबोलै जोंफोरनियाव गाज्रि मोननाङा। मानो गाज्रि मोननायखाय दे माब्लाबा थां जोंफोरनियाव आलासि जानो। दे बिहामजो जागोन दे। आबा मोजाङै ज' गोग्लैगोन। आयै माब्ला मोनगोन आबौनि न'खौ? मोनसिगोन आबा मोनसिगोन। सुसु खालायगोन। र' राजा लाखिनो र'। दे आबा सुसु खालायदो बेयावनो मादैया लाखिबायना गारिखौ थां बैखिनियाव सुसु खालायथां। ना
लाजिनो मालाय लाजियो आबा मादैया नाया दे थौ बैखिनियाव थौ दे बेयावनो खालाय मादैया थांगोन दे बैखिनि थांगोन मादैया बेयावनो मादैया नायदों नाया दे आबा मादैया नाया आं बैखिनि थांनि दे जागोन दे बेयावनो खालाय बिमा दाबो सफैला माथो बिसोरो सफैगोन र' फनबो खालायदोंमोन आं फामेखौ फनानो नायाखै माथो मायबाफोर जायाखैथ' लामायाव गारिफोरासो गाज्रि जायाखैथ' नङाब्लाथ' दासिम सफैनांगौमोन लामायाबो गोजान ना फामेया खिन्थादों 1 घन्टासो लागोन होननानै आरो बिसोरनिथिं सुदेमाइमोननिथिं आरो लामाफोरा गेजेर गेजेर गाज्रिबोनो एसे गोबाव नांखागोन दे गारि फिसाखौनो हमनानै हरनांगौमोन दा बे स्कुटियाव खस्थ'सो मोनगोन आबौआ सानैनो खेबसे सानदोंमोन आङो गारि फिसाखौनो हरनो होनना ड्राइभारबो गैया दा आरो अबाव मानसि नागिरथिंनो थाथों दे स्कुटिजों थांसै होननानै आं जेबो बुङासै हागोन दे लासै लासैनो फैदों खोमा बिसोरो मोजाङै मोनफैबानो जाबाय दे मोनहैनायावनो 1 घन्टाबा आरो फैनोबो नांबाय आरो ओंखारनोबो नांबाय जिरायबायबो खोमा दसे बेबायदिनो सम लाबाय आरो सफैगोन दे